আমাৰ ইয়াত যেনেকৈ ধৰ আজি বড়ো শিকাবলৈ আহিছে বা হ'ব নিশ্চয় বহুত আনন্দ মানে পাইছোঁ ধৰ জানিব শিকিব নিজকে आनन्द सबिनो रोंगोन दा दिनैनिफ्राय बर' फोरोंनो थाखाय इनि माबा खालामबाय जितिया आरो आखा रोंगोन बर' फरायसा आफादनि जि नाजानाय जि थांखि जि मिशन बे मिशनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो कनभेनसनफ्राव बा डेलिगेट सेसनफ्राव जोंनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जेरै सराइदेव डिब्रुगड़ सनितपुर जि जायगायाव बर' दंब्लाबो बर' राव बावलांबायमोन बिथांमोननिफ्राय जोंनाव खोब मोनसे लुबैनाय दंमोन जे जोंनि ओनसोलाव बर'नि राव हारिमु सोलोंनो खोब गोसो दं गतिके दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव माबा मोनसे थांखि लानानै जाहाथे बे जोंनि राव सोलोंनाय बा जोंनि गाननाय जोमनाय जोंनि राव हारिमुखौ फोरोंहैनो थाखाय थांखि लायोब्ला मोजां जागोन होननानै डिमान्ड फैबाय थानाय लेखा जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गलाघाटनि जिनिखि कनभेनसनमोन बे कनभेनसनाव थि थांखि लाबाय जे जों एबार नैबे फैबाय थानाय जुन मासनिफ्राय जोङो जोंनि नैबे बर' राव सोलोंनाय जि मावबादा बा बर' राव फोरोंनाय जि मावबादा बेखौ जोङो जाफुंहोगोन थिग बेबायदियैनो जोङो थांनाय जुन दाननि थारिखखौ आं बावबाय जे जुन दानाव माने जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव बा न'आव बा अफिसाव जोङो गासै मोनजिथा जिल्लानि गासै सेन्टाराव जोङो जोंनि नैबे फोरोंगिरिफोरखौ थिसननायलाय बिलाइखौ जोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ जों होनाय जादोंमोन बिनिनो दिनै जोङो सनितपुराव जोंनि सनितपुरनि नैबे बान्दरमारियाव मोनसे सेन्टार आरो सनितपुराव जों मोननै सेन्टार बिदोंमोन बे मोननै सेन्टारा जाहैबाय मा जि जायगायाव बर' राव रोङा बर' राव रोङोब्लाबो खोब मोजां स्पस्थ'यै रोङा थिग बेबायदि जों जायगाखौ मोननै सेलेक्ट खालामदोंमोन जे बान्दरमारियाव मोनसे आरो बिदिनो घरामारि आनसलिकनि सिङाव थानाय ढेकिदल दा बे घरामारि आनसलिकआव थानाय ढेकिदलखौ जों गाबोन फर्मेलि जों बेखेवगोन जों दिनै नैबे बान्दरमारियाव थानाय जि जोंनि बर' राव फोरोंनाय मावबादा बिथांमोननि नैबेवहाय जोङो दिनै बेखेवफैबाय आरो बेवहाय जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय जे जोंनि नैबे वेस्ट तेजपुर आनसलिक बान्दरमारि आरो खेलमाटि नैबे बाबारि ओनसोलनि रायजो राजाफोर फरायसा फरायसुलिफोर बिमा बिफाफोरा खोब गोसो गुदुङै दिनै नुजाफैदों दिनै गोबां रायजो राजाफ्रा बा फरायसाफ्रा बाहागो लाफैदों दा जोङो खोब गोजोननाय मोनदों जे जोंनि जि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि सिन्था दंमोन बुहुमनि बर' माहारिखौ खौसे जाहोनायनि जि थांखि दंमोन जि सिन्थाधारा दंमोन दिनै जों बेखौ जाफुंनो हाबाय होननानै जोङो साननो हाबाय बेखौ रायजो राजानि जायफोर वेल वेजार बिथांमोनजों रायलायनानै जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरै मोनसे थांखि लादों जे बर' राव रोङै जायगाफ्राव जोङो बर' रावखौ फोरोंनो थाखाय माखासे जोङो बिजाथिफोर जोङो थिसननो नागिरदों बिथांमोननि थानाय जानाय राहाफोरखौ जाहाथे नोंथांमोना जोंनो एसे अनसुंथाइ होयोब्ला जोङो जोंनि बे खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन थिग बेबायदिनो जोङो जोंनि जि वेल वेजार जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ जोङो रिकुवेस्ट खालामदों आरो जोङो बिथांमोना दिनै थिसनथाइखौ मोनदों बा फोरोंगिरि मावनो थाखाय खामानि मोनदों बिथांमोननो जोङो दानसेयाव 10,000 रां खरि होनायनि जों मोनसे बाथ्रा होना दोनदों आरो बेनिफ्राय नैबे जायफोरनिखि फोरोंगिरि बिथांमोनखौ जि जायगायाव ओनसोलाव फोरोंहैगोन बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांमोननि जानाय थानाय बेखौ जाहाथे एसे जगार खालामनो हायो जों रिकुवेस्ट खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानगोन बेखौ बबेबा मोनसे जों हयथ' बेबायदि बोरैबा रायजो राजाफोरखौ लानानै जोङो खालामनो हायो नामा खिन्थु जोङो फार्स्ट प्रिपारेसन होदों जि जायगायाव जि ओनसोलाव जोंनि बर' रावखौ सोलोंनो थाखाय बादा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफोरनाव थांनानै जों बुंदों सोरबा फोरोंगिरिफोर सोरबा होनो हानायफोर मानसिफोरनाव जे जों बुंदों जे नोंथाङा नैबे
फोरोंगिरि सानैनो जानायनि हयथ' दान मोनसे नङाबा 10 दिन 15 दिन बा मासाव नोंथाङा जिहेथु बिथांमोननो जानाय थानायनि थाखाय 1,500 बेबायदि खांनानै होलायनायनि मोनसे सिन्थाधाराजों जोङो दख'रानि दैदेनगिरिफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइनि दैदेनगिरिफोरजों जोङो अलरेडि रायज्लायखांबाय आरो बिथांमोना खोब गोसो गुदुङै गोसो होदों जे नों दुलाराय बर' फरायसा आफादा जे नैबे हाबाफारिखौ मावफैयो बे जोबोद गोजोनथाव ओरै होननानै जों रायजो राजानिफ्राय फिक मोनदों। আজি আমাৰ ইয়াত যিটো বড়ো ভাষাৰ শিকোৱা মই মানে বড়োটো ক'ব নাজানো অসমীয়াতে কৈছোঁ আৰু আমাৰ ইয়াত যেনেকৈ ধৰ আজি বড়ো শিকাবলৈ আহিছে বা হ'ব নিশ্চয় বহুত আনন্দ মানে বিশেষকৈ আমিতো বাৰু নাজানোৱেই অলপ জানিছোঁ এতিয়া বুজিও অলপ পাওঁ কিন্তু আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে বহুত ভাল আৰু বহুত ভাল পাইছোঁ ধৰ আমাৰ ল'ৰা ছোৱালীখিনিয়ে যে ভাষা জানিব বা আমাৰ ধৰ যিটো অঞ্চল সেইবিলাক ধৰ আমাৰ বড়োৰ কাৰণে ধৰ আগবাঢ়ি যাব বহুত ভাল পাইছোঁ আৰু আপচে ইয়াত যদি স্কুলটো খুলিছে আমি মানে খুব ভাল পাইছোঁ আনন্দ আৰু ধৰ আমাৰ বড়ো জাতি আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক যেনেকৈ নাজানিছিলে অসমীয়াৰে আমি মাতিছিলোঁ যিকোনো ঘৰতো হ'লেও আমি অসমীয়া মাতোঁ আৰু মোৰ ছোৱালী এজনী আছে ধৰ এতিয়া ইংলিছে পঢ়ে ধৰ হ'লেও সি মানে বড়ো ভাষাটো নাজানাৰ কাৰণে নিজকে বহুত দুখ বুলি ভাবে আৰু মই যে বড়ো ভাষা নাজানো কিন্তু এতিয়া মানে খুব ভাল পাইছোঁ ধৰ জানিব শিকিব নিজকে आनन्द आंलाय धर धेर गथ'फोराबो दा बर' रोङाथ' दा रोंसिगोन दिनैनिफ्राय सबैनो सेस्था खालामगोन फरायनो थाखाय बा सोलोंनो थाखाय एसेनोसै दे बेनो आरो बहुत फिसा फिसौफोरा आरो सब आगोलथि थांगोन उनफिननो नाङा सबैनो सिगाङावनो थांनो हागोन सबैनो रोंगोन दा दिनैनिफ्राय बर' फोरोंनो थाखाय बेनि माबा खालामबाय जितिया आरो आखा रोंगोन आंनि फारसेनिफ्राय गोसो गोरबोजों आं साबायखर बावदों मानो होनबोला जों गोदोनिफ्रायनो नागिरबाय थादोंमोन बेबायदि राव सोलोंनाय मोनसे सेन्टार बेखौ मोनबाय जाय मानसिनि थाखाय बेयाव सेन्टारा जाबाय बिथांमोननिसिम जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आसा दङ आं सासे फोरोंगिरि आरो बेबायदियै आं माने फरायसालियावबो गथ'फोरखौ बुंदो जे नाजानो नांगोन फरायनो आरो आंनि गथ'फोराबो माने नाजाबाय थादो माबोरै सोलोंगोन आं बिनि टेकनिकखौ होबाय थादो गतिके दा डाबलिं जागोन स्कुलावबो जागोन बेयावबो बिसोरो सोलोंगोन गतिके आंनि आखा निसय हागोन बिसोरो बर' मिडियाम आं बहुत मिडियाम सालायो उपायथ' गैया दा मिक्स मिडियाम बेफोर